हेलौ इउटुब नायगिरि लोगो नोंथांमोन नै बेबो मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनिनो मोनसे बाहागोमोन जेराव नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ फ्लेग हस्टिंनि उनावहाय बिथांमोना 50 आरो एबसु लिरगोन जि पेरेड खालामनानै थांखांनाय भलेन्टियार्स बिथांमोन फरायसाफोर बिथांमोनानो एबसु 50 लिरनानै नोंथांमोननो दिन्थिगोन मानसियानो भलेन्टियार्सफोरानो गावबा गावनि जि पजिशनाव थागोन बिथांमोना नैबे खारबाय थानाया गोजा ड्रेस फालि लानाय बिसोरो ए जागोन बै एसे आगोलाव आरो लाइन मोनसे खारनाय बिसोरो बि जागोन मोनसे खोथानि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव आं सरि होननानै बुंनांगोन मानोना आङो बेखौ क्लियारै दिन्थिनो हायाखिसै नोंथांमोननो खायसे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय मानोना बेयाव सेरावबो थांनो होआखैमोन जेराव आं गोजाननिफ्राय क्लियारै नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय जि मोनसे आबुं सावगारि बे सावगारिखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो हायाखै बेखौ आबुङै दिन्थिनो थाखाय खायसे टेकनिकेल इनस्टिट्युट नांगौमोन बेयाव जेनेबा ड्रनफोरजों रेकर्डिं खालामनो मोननायबा मोजाङै दिन्थिनो हागौमोन क्रेंकफोरजों खेबनो मोनांगौमोन जायखौ गिदिर गिदिर फिल्म इन्डास्ट्रिफोरा फिल्म शुटिं खालामनायाव बाहायनाय जायो बेबायदि जों जुदि खेबनो मोननायब्ला नोंथांमोनाबो रोखा रोखायै नुनो मोनगोन गोजौनिफ्राय खेबनो मोननांगौमोन बेखौ मोनसे सिमा बाउन्डारि बोना दोनखादों बेनि बाहेरायावसो थानानै 50 एबसु लिरदों बिथांमोना बेनिखायनो साबायखर थाबाय बांद्राय क्लियार दिन्थिनो हायाखिसै बे हांबादिकफोरनि थाखायल' मोनसे मा होनो स्टेन्ड पस्ट गायना होनाय जादोंमोन आरो बै गोजानाव नुहुरनाया बेयाव गाखोनानै खेबनो हानाय मोनसे बैसां बायदि लुनानै होनाय जादोंमोन जाहाथे रोखा रोखा दिन्थिनो हायो नोंथांमोना निउसफोराव आगोलावनो नुखांबाय जानो हागौ सोरबा बायदिया नुवाखै जानो हागौ जाय बिथांमोना नुबाय थेवब्लाबो फिन खनसेबाव नायनानै लादों आं बेखौ आंनि इउटुब चेनेलाव गोसोखांथि महरै लाखिनाय जाबाय आं आरो गोबां गोबावजोंसो बेखौ नागारनाय जादों 50 बोसोर 2 बोसोरानो जाबाय बेयाव बारलांगासिनो दङ मानोना फार्स्ट टाइम आं बेखौ रेकर्डिं खालामना लाबोनायनि उनावहाय आं इउटुबाव नागारनो हायाखैमोन मोनसे उसुबिदानि थाखाय मेम'रियाबो आंहा गोमानानै दंमोन नङाबा दोनसनबाय फैयै फैयै आं बेखौ नागिरनानै दासो मोनफिननाय जादों बेनिखायनो गोजामब्लाबो दिन्थिनाय जाबाय गाज्रि दामोन गले गले जावलेफिननानै दिन्थिबाय होननानै दासान जास्ट आं इयुन जोलैफोरनि थाखाय आंनि जि चेनेल इउटुब रेगें रेगा बे रेगें रेगा इउटुब चेनेलाव बेखौ गोसोखांथि महरैसो लाखिदों आरो नायलांदो जोबजासे लोगोसे लाइक खालामदो शेयार खालामदो आरो सोरबाफोर बिथांमोना साबस्क्राइब खालाम जाहाथे आंनि चेनेलाव नागारनाय लेटेस्ट भिडिअफोरा नोंथांनिसिम थाबैनो साबायखर बावनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय गोजोन्थों